खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दैथुन। खन्थाइखौ लिरदों बर्षा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दैथुन। दाबोनोथ' थैनानै थाङाखै, दाबोनोथ' गेरेमसा महरै थांनानै दं बै बिफाङा। जाय बिफांनि सायायाव जिरायनानै जों सानैनि मोजां मोनलायनायनि गोसो गोरबो सुखु दुखुनि खोथा फोरमायलायोमोन। दाबोनोथ' हाग्रा दुनानै थाङाखै जों सानैजों थाबायनाय बै लामाया। नाथाय बै लामायाव जों सानैजों दा थाबायलिया। बै लामाया थाबायसै दा गुबुन सुबुंफोरासो। दाबोनोथ' गोमोरनानै थाङाखै, दाबोनोथ' आंनि गोसो गोरबोआव रोखा रोखा जाखांफैयो जों सानैजों लानाय बै रादाय समायखिराफोरा। दाबोनोथ' आंनि गोसो गोरबो बिखा बिख्लोआ जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामग्लिखाङो जों सानैनि मोजां मोनलायनायनि बै समनि दैथुनफोरखौ गोसोखाङोबोला। थाथोंसै आरो थागोन आंनि नोंखौ थार सैथो गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय आरो मोजां मोननाया आंनि जिउआव अराय सम सिमांनि गंसे सनानि देरानि जारिमिन जानानै। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।